खुलुमबाय नैबे समाव बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि नोंथांमोनखौ नैबे समाव बरायनो लाबाय मोखां बिजाबाव नोंथांमोना नुनो मोनदों गोबाव समावनो नैबे बिटिआर एकर्डनि उनाव बे हाग्रायाव थांफिननाय नैबे बिबाथा आरो बिथांजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोरा दिनै बिथांमोना नैबे उदालगुरि जिल्लानि बेन्दोङाव थानाय लालपानि आउटपस्टनि बेन्दोङाव नैबे सिकारिदाङा गामियाव बिथांमोना बेवहाय गावखौ गथायगोन थामहिनबा बिथांमोना NLFB-निफ्राय बिथांमोना गावनि न' फारसे बिथांमोना फैसिगोन। बे समाव सिकारिदाङा गामिनि रायजो राजाफोरा बिथांमोनखौ बरायनो थाखाय बिथांमोना लाहार फाहार खालामदों आरो बिथांमोनखौ बरायनो थाखाय बिटिआरनि मानगोनां चिफ प्रमद बर' बिथाङाबो बे जायगायाव बाहागो लागोन। नैबे समाव रायजो राजा बिथांमोनजों आं सावरायनो थाखाय आखायाव लादों बिथांमोना माबायदि बिथांमोनखौ बरायनो थाखाय थामहिनबा बे जायगायाव बिथांमोना फैयोब्ला माबायदि बरायगोन बे समाव आङो रायजोनि बिथांमोनजों थामहिनबा बे गामिनिनो गाहाय बिथांमोनजों आं सावरायनो थाखाय आखायाव लादों। नैबे समाव बे गामिनिनो सासे गामिनिनो दैदेनगिरि बिथांजों आं सावरायनो नागिरदों। बेवहाय दिनै खोनानो मोन्दों नोंथांमोननि गामियाव नैबे NLFB थामहिनबा बर'नि मोनसे गोदानै नैबे दाजानाय हाग्रायाव जे थांफिननाय बिथांमोना बे जायगायाव फैगोन आरो नोंथांमोननि गामिया बिथांमोनखौ बरायगोन होननानै बे समाव जों मिन्थिना मोन्दों। बे समाव नोंथांमोननि गामिया माबायदि बरायनो थाखाय बिथांमोनखौ लाहार फाहार खालामनानै दं? बिथांमोननि जितु निउसाव नुनाय हिसाबै जोङो गोजोननाय मोनबाय। गोजोननाय मोननानै दिनै जोङो रायजो राजाखौ जोङो खबर होनानै जों बेयाव जमा जथुम होबाय आरो जोङो फुंनिफ्रायनो मोनाव रिजाल्ट मोननाय लोगो लोगो जों फुङाव रायजोफोरखौ खबर होनानै जों बेयाव खौसेथि जानानै जोङो सारमोनखौ जोङो बरायनो थाखाय जों बेयाव हिन्जावफोर हौवाफोर जों जुगुद जाना दोङो। जों बिथांमोनखौ जोङो आर'नाइजों जों बरायगोन होननानै जोङो हाजु जाना दोङो जोंनि बे लकेलनि रायजो राजाफोरा। जोङो दिनै बिथांमोनखौ जोंनि न'खराव गाव न'खराव सोरहाबा दोङो गथ' गथाय गोनां बेफोरखौ सिन्था खालामना हायनाय हिसाबै जों बिथांमोनखौ बहुद साबायखर बावदों। आरो जोंनि जुदि बिथांमोना जुदि जोंनि बे जायगायाव जुदि सफायफिनाबा गाव न'खराव जुदि सफायफिनाब्ला जोंनि बेफोरबायदि एरियानि ओनसोलनि जि गथ' गथाय जों उजिबोदों बिथांमोनाबो सानसे समाव बिदिनो हामा जालांगोन होनना जों बहुद सिन्था खालामदोंमोन। दिनै जोङो मोजाङाव सफायफिननो हानायखाय जों जोबोद गोजोनदों। जों बिथांमोनखौ दिनै जोङो आर'नाइ हिदों जोङो बरायगोन जों नेगासिनो दोङो हिन्जावफोर हौवाफोर आरो जों बिदिनो अनेक आलासि हायनायफोरखौ बिदिनो साहा अनेक होनानै जोङो जुगार खालामनानै जोङो लोंहोबाय थादों। आरो बिथांमोननो जोङो जुदि टाइम मोनोब्ला जोङो बिथांमोनखौ जाहोनो होननानै जोङो खामबो माहाय जुगार खालामना दोनदों। बिथांमोनाबो आनन्दहै माने जालांनो हागोन। बिथांमोना फोरमायदों जाय बिथांमोना हाग्रानिफ्राय बे समाव नैबे सिकारिदाङा गामियाव फैनो थाखाय बिथांमोना रेडि जानाय बिथांमोना आर'नाइ होनानै बिथांमोना बरायनो थाखाय साखाफारानो जानानै दङ आरो लोगोसेनो बिथांमोना बरायजों जे बिथांमोना हाग्रायाव थानानै जे बर'नि नैबे जिहेथु गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा बायदियै बिथांमोना नैबे समाव जे हाग्रायाव थांफिननायनिफ्राय बिथांमोना बाहेरायाव फैनो नागिरदों। दा बे समाव बिथांमोना रायजो राजाफोरा बरायदों आरो बे गामिनिनो सासे गामिनि सुबुंजों आं सावरायनो थाखाय आखायाव लागोन। मा बुंगोन नैबे समाव? गिबियावनो आं बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गासै बर' हारिनि गेजेराव आं दिनैनि जिथुनिखि गोजोन रादाब बेखौ आं बावहरग्रोनाय जाबाय। दिनै जोंनि गामियाव बे हाबाफारिया जानायखाय जेनेबा जोंनि गामिनि रायजो राजाफ्राबो बहुत गोजोननाय मोनदों आरो जेनेबा जोंनि ओनसोलाव हाजो खाथि हिसाबै सरकारिनि जेरैहाय पुलिस आर्मिफोरा बांसिन सन्देह खालामनानै जेनेबा जोंखौ डिस्टार्ब खालामोमोन। दा जों बेफोरनि माबायाव बेफोर जेंनानि गेजेरनिफ्राय जों बारग'नो हासिगोन। दायो जोङो माने सान्थि थानो हासिगोन आरो जों जोबोद गोजोननाय मोनदों। जेनेबा बिथांमोना अस्त्रखौ गारनानै जेनेबा दिनैनिफ्राय बिथांमोना गोजोन लामायाव आगान होनायखाय आं बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बिथांमोननिसिमबो साबायखर बावनाय थाबाय। बिथांमोना जेनेबा जोंनि बर' रायजोफोरनि गेजेराव दुंहाव थासारिनिफ्राय बेफोरखौ नागारनानै जेनेबा गोजोन लामायाव फैनायनि थाखाय।
नैबे समाव बिथाङा फोरमायदों बिथांमोननि जे थांखि लानाय थामहिनबा बिथांमोना जे हाग्रानिफ्राय न' फारसे फैनाय बिथांमोनखौ बिथाङा बरायदों आरो नैबे समाव आङो बे न'खरावनो थामहिनबा नैबे न'आवनो बिथांमोना बेवहायनो फैगोन आरो बेवहाय नोंथांमोना नुनो मोनदों बेवहाय आलासि जिरायनो थाखाय बिथांमोना मोजां रेडि खालामनानै दङ आङो जथ्न' खालामगोन नैबे समाव सिं फारसे लांनानै नोंथांमोनखौ खायसे बिजुलखौ थामहिनबा बे न'खराव नैबे जायगायाव फैगोन बिथांमोना बेखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय दङ नैबे समाव नोंथांमोननो नैबे बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननो दिन्थिबाय थानो आवगायदों। नैबे सिकारिजाङा गामिनिनो नैबे गामियाव बिथांमोनखौ थामहिनबा NLFB बिथांमोनखौ बरायनाय जागोन बेवहाय रायजो राजाफोरा बिथांमोनखौ जोबोद हांखुरै थामहिनबा बिथांमोनखौ नेगासिनो जे माब्ला बिथांमोना नैबे जायगायाव फैगोन बेखौ बिथांमोना नेगासिनो बेवहाय रायजो राजानि बेवहाय थासारिखौ नोंथांमोना नुनो मोनदों। बे समावनो धनस्रि ब्लकनि नैबे आफादगिरि रतेन्द्र दैमारि बिथाङाबो बे जायगायाव दंफैयो आङो नैबे समाव बिथांखौ नैबे समाव सोंनो नागिरदों बिथाङा मा फोरमायो नैबे समाव NLFBआ दिहथे गावनि न' फारसे फैफिननो नागिरदों बे समाव नोंथाङा मा बुंगोन? बर'नि जारिमिनाव मोनसे गोसोखांथाव मोनसे सान जानो थांगासिनो दं दिनैनि साना जोङो मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय मिथिनो मोनदों मैया आरो निउस पर्टेलफोरावबो नुदों बावैसो दाजानाय NLFB नेशनेल लिबारेशन फ्रन्ट अफ बड'लेण्ड गोदान हान्जा जोनोम जादोंमोन बे BTR सुक्तिनि उनावनो आरो मिथिखागौ बेखौ सोर दैदेनदोंमोन बयबो मिथिगौ दिनै मोनसे समनि रन्जन दैमारि ग्रुपनि सासे मैखोम मावथि दावहारु बख' आरो लोगोसे जों बयबो मिथिगौ संबिजिर ग्रुपनि शार्प शुटार M बाथा बिथांमोना हाग्रायाव थांफिनबाय होननानै आरो नैबे प्राय 9 माह 10 माह बिथांमोना जुजिनायनि उनावहाय दिनै जोङो मोनथिनो मोनदों दिनै बिथांमोना नैबे माजबाटनि लालपानि थानायावहाय बिथांमोना आखाइ दैखांगोन होननानै बा बेवहाय बिथांमोना सारेन्डार जाफैगोन होननानै जों मोनथिनो मोनदों आरो बे हिसाबैनो जों मोनसे फोथायथाव सुलुंनिफ्राय मोनथिदों मानाव गेदेर BTRनि चिफ प्रमद बर' आरो लोगोसे आसामनि मानाव गेदेर मन्त्रि UG ब्रह्म आरो लोगोसे गुबुन गुबुन केबिनेट मिनिस्टार्स बिथांमोना फैगोन बिथांमोनखौ रिसिभ खालामगोन आरो बेनि सिगाङावनो नैबे लालपानि थानानि खाथियावनो थानाय सिकारिदांगा बर' गामि थेलेबले बर' गामि अरुणाचलनि बे बर्डाराव थानाय बिनि खाथि खालानो बिथांमोना फैगोन फैनानै नैबे गामियाव रायजो राजाया बिथांमोनखौ बरायगोन आरो बिनिफ्रायनो लालपानि थानासिम थांगोन बेखौ मोनथिदों आरो बे हिसाबैनो जोंबो खावलायनाय लेखा जों बेयाव दंफैयो जोङो बेखायनो आं निउस पर्टेल बड'लेण्ड बुब्लि आरो लोगोसे बड'लेण्ड रादाब आरो गुबुन गुबुन निउस पर्टेल दंफैयो बिथांमोनखौ साबायखर बावदों नैबे सिकारिदांगा गामियावहाय आइ आफा रायजो राजा बिथांमोना जोहोलाव बिथांमोनखौ बरायनो थाम थिम जानानै दङ आरो बिथांमोना रिफ्रेशमेन्ट बेवहाय होनानै बिथांमोनखौ बिदाय होनो नागिरदों बेखायनो आं खावलायगोन बे जि रायजो राजानि हास्थायनाय आरो बिथांमोना जे मोनसे जुजिनो थांदोंमोन नाथाय दिनै बिथांमोना मा थांखिजों फिन फैफिननो नाजाखो थ' जियानो जाया मानो बिथांमोना फैफिननानै जों ओनसोलनि जौगानायनि थाखाय गोजोननि थाखाय खामानि मावगोन बेखौ मिजिंथिदों आरो बे हाबाफारिया गोजोनै जालांथों बेखौ जों मिन्थिदों जों लुबैयो नंगौ जोंहा बर' जाथि हिसाबै गोबांथार जेंनाया दंबोयो जों आलादा बड'लेण्डखौ दाबो मोनफुंनो हायाखै जोंनि बिखा सिङाव बेखौ मोननो लुबैनाय जुजिनाय नाजानाया मालाबाबो खम जानाय नङा नाथाय जों बे समावहाय जाथि हिसाबै जोङो मोनसे राइट एवे जों जुजिनानै जोङो बे जोंनि मोन्थाइफोरखौ जों मोनफुंनायखौ जों लुबैगोन गोबां जोङो हंग्राम खालामबोबाय जोङो एफा मोनदों नाथाय जों जोंनि जोबथा जि लुबैनाय बेखौ मोनफुंनो हायाखै आं सानदों दिनै BTR एकर्डनि उनावहाय जे BTR एकर्ड खालामबाय बेयाव जिखिनि दफाफोर दङ बेखौ जोङो 10 बोसोरसो मावफुंनानै गासै बर' रायजो राजा माहारिनि आफादफोर खौसे जानानै जोङो राजनैतिक भाबै डेम'क्रेटिक भाबै जुजिबानो जोंनि जि थाबावनाय आद्रा जे जोंनि लुबैनाय बेयो जाफुंगोन होननानै जों आसा खालामदों बा जों दाफुंनानै लानो हागोन सुफुंनानै लानो हागोन बेखौ जों मिजिंथिदों बेखायनो जोङो फैबाय थानाय समफोरावहाय जोङो खौसेथिनि गोनांथि दङ जोङो सरकारखौ जोङो गोख्रों भाबै दानो हानांगोन आरो जोङो बेनि गेजेरजों जोंनि दफाफोरखौ जों मावफुंनांगोन
मोनफानि उनाव मोनफा अब्लानो जों थांखियाव सहैगोन बेखौ जों मिजिंथिदों। थ' दिनै जि बिथांमोना फैगोन गोजोनै फैथों आरो बेबायदिनो बिथांमोननि इयुन थांनानै थानायनि लामाखौबो थि खालामदों बेखौनो जों मिजिंथिदों। गोजोन्थों। नैबे समाव नोंथाङा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों गासैबो साफ्रोमबो नायगिरि बिथांमोनखौ नैबे समाव नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिगासिनो।